Hello guys, welcome to Zoholau Educational Guide Channel. Zoholau Educational Guide Channel आव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय. So guys, दिनैनि बे भिडिअ'आ बैसोर बिथांमोननि थाखाय जाय बिथांमोनाखि फैबाय थानाय टेट आनजादखौ उथ्रिसारनो नाजागासिनो दंथारो. बेनिखायनो भिडिअ'खौ आं जोबजासिम नायलांनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय. मानोना आं बे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गोनां खोथा शेयार खालामगासिनो दङ. बेनिखायनो नोंथांमोनखौ आं भिडिअ'खौ जोबजासिम नायलांनानै भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामनो थाखाय आं खावलायनाय जाबाय. लोगोसे जाय बिथांमोना गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय आं गिबियावनो खावलायनाय जाबाय. स' बिदिब्ला जों स्टार्ट खालामनि. गिबि बाथ्राया जोंहा जाहैबाय सिलेबास. जों बयबो मिन्थिखागौ जोङो जेब्ला जोंहा सिलेबासा क्लियार जायोब्लासो सिलेबासखौ नायनानै जों जेब्ला मोजां फरायोब्लासो जोङो जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जाम्सखौ जोङो मोजाङै मोजां उथ्रिनो हायो. स' बेनिखायनो जोंहा नाम्बार 1 सिलेबास इज द मोस्ट इम्परटेन्ट. स' बयबो मिन्थिखागौ बयबो मिन्थिखाबाय जानांगौ सिलेबासा जोंहा फर लवार प्राइमारि लेभेलनि थाखाय मेथामेटिक्सनि थाखाय जोंहा बेसे टटेल मार्क्स दङ. टटेल मार्क्सआ जोंहा 30 मार्क्स दङ आरो सिलेबासा मा दङ नोंथांमोना नुगासिनो दं दायो. नाम्बार्स, फ्रेक्शन, मानि, जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशन एन्ड डाटा हेन्डलिं, इंटीग्रेशन अफ आईसीटी इन टीचिंग मैथमेटिक्स. गासै जोंहा 6 चैप्टार्स दङ बा 6 मेन टपिक्स दङ. स' जों नायनि दानिया गाइस जोंहा थांखांनाय जा 2012 नि टेट आनजाद जोंहा बेवहाय बेसे मार्क्स फैदोंमोन बे मोनफ्रोमनिफ्रायबो. स' दायो नुगासिनो दं नोंथांमोना बेवहाय आं लिरदों 8. डेट मिन्स नाम्बार्सनिफ्राय जोंहा 2012 नि टेट आनजादाव जोंहा गासै 8 क्वेश्चन्स फैदोंमोन. गासै 8 क्वेश्चन्स फैदोंमोन. फ्रेक्शननिफ्राय जोंहा गासै 4 क्वेश्चन्स फैदोंमोन. मानिनिफ्राय जोंहा 2 क्वेश्चन्स फैदोंमोन. जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशननिफ्राय गासै जोंहा 14 क्वेश्चन्स फैदोंमोन. डाटा हेन्डलिंगनिफ्राय 2 क्वेश्चन्स फैनाय नुनो मोन्दों. नाथाय इंटीग्रेशन अफ आईसीटी इन टीचिंग मैथमेटिक्स बेनिफ्राय फैनाय नुनो मोननाय जायाखै. स' जों चेक खालामनि बेसे फैदों गाइस आं नोंथांमोननि खिन्थानि नाय. नोंथांमोना दायोसो नुगासिनो दङ नाथाय चेक खालामनो हागोन नोंथांमोना. स' चेक खालामनो थाखाय नोंथांमोना नैबेखौ नाय. जोंहा नैबे जाबाय जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशन, बेबो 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 जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशननि आन्दाराव गोलैयो. मानो गोलैयो होमबा बे जोंहा जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशननि आन्दाराव जोंहा वेट दङ. बेयो मोनसे वेटखौ फोरमायदों. ओके, स' बेबो जोंहा जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशननि आन्दाराव गोलैयो. बेबो जोंहा जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशन, जोंहा बे गोलैनाय नङा. स' जों नेक्स्टआव फैदों. जोंहा बेबो जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशनाव गोलैयो. ओके, जोंहा नैबे जाबाय टाइमनि सायाव गोलैदों बियो. जोंहा नैबे मोननैया जाबाय जोंहा डाटा हेन्डलिंगनिफ्राय. ओके, स' बे नैबे नाम्बार्सनिफ्राय जागोन बियो. नाम्बार्स 45 46 जोंहा नाम्बार्सनिफ्राय, बेबो जोंहा नाम्बार्सनिफ्राय, बेबो जोंहा नाम्बार्सनिफ्राय, बेबो नाम्बार्सनिफ्राय एलसीएम आरो एचसीएफ दिहुननाया जोंहा नाम्बार्सआव दंखायो. बेबो जोंहा नाम्बार्सनिफ्राय, बेबो जोंहा नाम्बार्सनिफ्राय, बेबो जोंहा नाम्बार्सनिफ्राय. बे जाबाय जोंहा फ्रेक्शन. नोंथांमोना दायो नुगासिनो दं बे फ्रेक्शन 2/3 5/6 बे फ्रेक्शननि प्रब्लेम्स, बेबो फ्रेक्शननि प्रब्लेम्स, बेबो जोंहा फ्रेक्शननि प्रब्लेम्स, बेबो जोंहा फ्रेक्शननि प्रब्लेम्स होननानै हमना लाना जों मानो होनबा जोंहा 1/2% फ्रेक्शन्स दङ बेवहाय. बे जाबाय कनसिडार रिगार्डिं द मानिनिफ्राय फैदों बियो. बेबो जोंहा मानिनिफ्राय फैदों होननानै हमना लाजागोन. जोंहा डेसिमेल प्रब्लेम्स बियो एक्चुयेलि बुंनो थाङोब्ला. जोंहा नैबे जाबाय गाहायाव नाय बबे जुक्तिया गेबें. गांसे खाखोराव मोनसे हांखो बोनाया जाथावा. मोनसे सान रोदाहा मोनसे जोबथा बिन्दो दं. अके, बेबायदिनो सि मोनसे हांखो बोनाया जोबथा बिन्दो दं. बे जोंहा जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशन पार्टआव गोलैगोन. 60 बेबो जोंहा जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशन पार्टआव गोलैगोन. स' गाइस नोंथांमोना नुबाय जानांगौ बबेनिफ्राय बेसे फैदों. आं बे गासैखौबो जोङो सामाराइज खालामनानै आं नोंथांमोननो दहाय खिन्थानायानो बेसे मार्क्स फैदोंमोन. स' गाइस दानिया जों सिलेबासाव फैफिनि. दा नायदो नैथि बाथ्राया बेनो जे जोंहा नैबे फैबाय थानाय टेट आनजादाव जोंहा बे बबेनिफ्राय बेसे मार्क्स फैनायनि जोंहा एक्सपेक्टेसन दङ. स' गाइस फ्रम माय साजेशन्स एन्ड फ्रम माय भिउ पइन्ट्स बेनो आंनिफ्राय देग्लायबो नैबे नाम्बार्स आरो जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशन पार्टनिफ्रायनो जोंहा बांसिन मार्क्स फैनायनि जोंहा आसाया दङ. बांसिन जों बेखौ आसा खालामनो हायो. मानो होनोब्ला नाय नोंथांमोना नाम्बार्स एन्ड जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशन बे टपिक्सनि आन्दारावनो ओरैबायदि जोंहा टपिक्स हाबनानै दङ. ओरैबायदि जोंहा टपिक्स हाबनानै दङ. बे टपिक्सआ कम्पेयार टु आदार टपिक्स जोंहा बे बांसिन जाना दं बे मोननै टपिक्सआवनो, नाम्बार्स एन्ड जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशन. बेनिखायनो जों डाइरेक्टलि बुंनो हायो नाम्बार्स एन्ड जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशननिफ्रायनो जोंहा बांसिन कुवेश्चन्स फैनायनि जोंहा आसा दङ कम्पेयार टु आदार टपिक्स. फर एग्जाम्पल फ्रेक्शन, मानि, डाटा हेन्डलिं एटसेट्रा. स' बयबो बुजिबाय जानांगौ जों बिदिब्ला माखौ बांसिन प्रिपारेसन खालामनाया गोनां जागोन. बे मोनसे जोंनाव कुवेश्चन जाना फैगोन बिदिब्ला, नङा होमबा जोङो नाम्बार्सनिफ्राय बांसिन प्रिपारेसन खालामनांगोन नामा, जिअमेट्री एन्ड मेन्सुरेशननिफ्राय बांसिन प्रिपारेसन खालामनांगोन नामा? डेफिनेटलि नंगौ. नाथाय बिदि होननानै जोङो फ्रेक्शन, मानि एन्ड डाटा हेन्डलिं बेफोरखौबो जों गारजाया. जों मोनफ्रोमखौबो मोजाङै मोजां नायनांगोन गाइस.
दानिया जोंहा बयबो बुजिबाय बेसे फैनो हागौ दानिया बाथ्राया जाहैबाय जोङो एग्जामाव बबेखौ सल्भ खालामग्रोयोबा जोंहा साबसिन जागोन स' बयबो बुजिबाय जिमेट्रि एन्ड मेन्सुरेसन एन्ड नाम्बार्स बे मोननै जोंहा टपिक्सआ मस्ट स्करिं जानानै दङ दायो कम्पेयार टु आदार्स नाथाय नाम्बार्स आरो जिमेट्रि एन्ड मेन्सुरेसन बे मोननैनि गेजेरावहाय जोंहा मस्ट टाइम कनजिउमिं जोंहा जिमेट्रि एन्ड मेन्सुरेसन बेनिखायनो जिमेट्रि एन्ड मेन्सुरेसनखौ जोङो सिगां खालामग्रोआलासिनो नाम्बार्स फ्रेक्शन मानि डाटा हेन्डलिं बे गुबुन नैबे इन्टिग्रेशन अफ आइसिटि इन टिचिं मेथामेटिक्स बे पार्टखौ खालामग्रोयोब्ला नोंथांमोना निस्सय टाइमखौ सेभ खालामनो हागोन बेनिफ्राय बिनि उनावहाय जों जिमेट्रि एन्ड मेन्सुरेसन पार्टखौ मोजाङै उनावहाय सल्भ खालामनो थाखाय नाजानाया जोबोद बेटार जागोन आं बेखौ सानो दा नोंथांमोना मा सानो बिदिब्ला आंनि बे कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि गुबुन भिडिअसफोरखौ नायनोबा आंनि बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायनि लिंकआव थांनानै नोंथांमोना गुबुन भिडिअखौ नायनो हागोन स' गाइस थामथि बाथ्राया बेनो दा फैबाय थानाय एग्जामाव जों बोरै स्कर खालामोब्ला बेसे स्कर खालामोब्ला जोंहा पास जानायनि चान्सआ थागोन दा नाय सिगांनि जा पास जालांनाय केन्डिडेट्सफोर बिथांमोननि मार्कसिटखौ नायोब्ला नुयो मोनसे पेपारावहाय मिनिमाम काट अफ पास जानायनि काट अफआ 12 नङाब्ला 13 मोन नोंथांमोना नायबा नुनो मोनगोन आरो कनफार्म खालामनो हागोन पास जानाय केन्डिडेट्सफोरनिफ्राय सोंनानै नाथाय बेनो जे जोंहा गासै टटेल सामा जोंहा बेसेबां जाहैनांगौ 83 जाहैनांगौ एसटि हिसाबै 90 मोनोबाथ' साबसिननि खोथा बेनिखायनो आं साफ्रोमखौबो खावलायो जे जाय पेपाराव नोंथांमोना हाथारा बा मेथ्सआवनो हक एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोना मेथ्सआव जेने तेने 13 खौ लानो नाजानाङा बा 12 खौ लानो नाजानाङा आंनिब्ला 15 खौनो लानो नाजा मानो होनबा काट अफआ सोलायनो हागौ बे बोसोराव बेनिखायनो 15 खौनो लानो नाजायोबा जाय पेपाराव जों हाथारा बेवहाय 15 लानो नाजायोबा मिनिमाम पास जानायनि पार्सेन्टेजखौ मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो आं सानो जे माखासे पेपारफ्राव मोजां मार्क्स लानो हायोब्ला जोंहा पास जानायनि मार्क्सआ बांसिन जाना थागोन बेनिखायनो जोङो जाय पेपाराव हाथारा बे पेपारखौ जोङो खमसे खमब्लाबो मिनिमाम एटलिस्ट 15 मार्क्सखौ जोङो मोननो नाजानाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि जानानै फैदों दायो स' बेनो थामथि बाथ्राया आरो ब्रैथि बाथ्राया बेनो जे नोंथांमोना स्पेसियेलि मेथामेटिक्सखौ हानोब्ला गिबियावनो जोंहा कनसेप्टआ क्लियार जाग्रोनांगौ कनसेप्टआ जोंहा जेसेबांनो क्लियार जागोन जों मेथामेटिक्सनि प्रब्लेम्सफोरखौ जों सल्भ खालामनो हागोन आरो आं दहायनो बुंखादों जे मेथामेटिक्सनि प्रब्लेम्सफोरखौ सल्भ खालामनोबा सर्ट ट्रिक्स एन्ड हिन्ट्स एन्ड सर्ट ट्रिक्सखौ जों जेब्लाबो सोलोंना लानांगौ अब्लासो जोंहा टाइमखौ लेस कनजिउम खालामनो हायो बेनिखायनो नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ नायबाय थानो थाखाय आं खावलायबाय आरो नोंथांमोना जुदि गोदानब्ला दायो भिडिअखौ नायबाय थादोंब्ला सिगांनि भिडिअआव सिगांनि भिडिअआव आंनि माखासे एमसिकिउनि सलुशन्स आरो हिन्ट्स नुगोन नोंथांमोना आरो फैबाय थानाय समावबो एमसिकिउनि हिन्ट्स आरो सलुशन नुनो मोनगोन फैबाय थानाय समाव नोंथांमोना मानिनि सोमोन्दै बेवहाय दङ सिम्पल प्रब्लेम्स इनभल्विं प्रफिट एन्ड लस बेनिफ्राय माखासे टपिक्सफोर दङ बिनि सायाव नोंथांमोना बिनि सायाव बेस खालामनानै माखासे कनसेप्ट्सखौ आं नोंथांमोननो क्लियार खालामनो हागोन आरो लोगोसे एमसिकिउस आरो हिन्ट्सनि सलुशन नुनो मोनगोन बिनि थाखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय नोंथांमोनखौ गोदानबा खावलायनाय जाबाय लोगोसे बेनो आंनिफ्राय दिनैनि बे भिडिअआ बेखिनियानो आं दिनै जेबो एमसिकिउसनि सलुशन्स आरो हिन्ट्स जानाय नङा फैबाय थानाय भिडिअ नोंथांमोना नुगोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो भिडिअखौ आंजों दसे सम नायनानै दसे सम होनायनि थाखाय जोबोद साबायखर आसा खालामो उननि समाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गोजोन्थों